खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो swrjithecreativity चेनेलाव बरायनानै लाग्रोनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जालायबाय। दिनै फुंबिलिनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। मागो दमासि फोरबोआबो थारैनो बैसागु एबा बिहुनि उनावनो मोनसे गेदेरथार रंजाथायारि फोरबो, जाय फोरबोआ थोंजों आबादजों सोमोन्दो दङ। थारैनो बे फोरबोखौ मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामाव जानाय लोंनायजों आबाद मावखांनायनि उनाव रंजानाय नुयो होनना मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन दोलो आफाद आरो गासै आसामनि सोद्रोमा एबा नखरारि सुबुंफोरानो मागो दमासिखौ मैयानिफ्राय लानानै गाजा गोमजायै फालिबोबाय, जेराव आसामनि सोलिबोनाय नियम बायदियैनो थारैनो गुबुन गुबुन जायगाफोराव बेलागुर सावनानै मागो दमासिखौ गुबुन गुबुन जायगाफोराव फिथा सौराय बायदि बायदि खाजा सावनानै जानायनि गेजेरजों मागो दमासिखौ फालिबोयो। नंगौ, बेबायदिनो उदां आल्फायाबो मोनसे मिथिमोनै जायगायाव मागो दमासिखौ फालिदों होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो बे फोरबोआ आसामनि मोनसे रंजाथाइ एबा मागो दमासि आरो जानाय लोंनायजों सोमोन्दो गोनां फोरबोखायनो एबा आसामनि मोनसे एंगारहायै फोरबोखायनो आसामजों सोमोन्दो थानाय आल्फा सादिन, जायखौ उदां आल्फा होननानै बुंनाय जायो, बे आल्फाया मैया बबेबा मोनसे सिनाय मोनै गावसिनि मावख'आव गाजा गोमजायै फालिदों, जेराव जोङो आल्फाफोरनि गुबुन गुबुन सोद्रोमाफोरखौ रंजायै मोसायै आरो गुबुन गुबुन बायदि हाबाफारि लानानै गाजा गोमजा फालिनायखौ नुनो मोननाय जादों। इउटिउबार एनिथिं एमजे बिथांखौ रावबो जानांगौ मिथियै गैया। नंगौ, बिथांनि सायावनो दायो समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबांथार बाथ्राफोरा बेरखांनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा मानि थाखाय माबायदि समाजारि बिजोंफोराव थारैनो मैयानि एबा दाखालि एबा आथिखालाव गोबांथार गोसारबाय थादों, बे बाथ्राखौ बयबो हयथ' मिथिनो मोनखाबाय। नंगौ, बिथाङा थारैनो गावनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों मोनसे भिडिअ फोसावनाय जादोंमोन, जेराव दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा थारैनो ओनसोलाव एबा बर'फोरनि गेजेराव ड्राग्स, जुवा एबा जौ एबा फेग्रा मुवा बाहायनायखौ थारैनो हानजा सुरनानै बेबायदिनो ओनसोलाव खमायबोनांगौ एबा बेबायदि गाज्रि मुवाखौ बाहायनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै हानजा सुरबोबाय थादोंमोन, जायखौ नोजोर बोनानै बिथाङा लाजि फोनांनाय रावै गावनि भिडिअनि गेजेरजों बेबायदि हानजा सुरनाय एबा बेबायदि आथिंजों थाबायनानै बबेयाव फेग्रा मुवाया जोबनांगौ होननानै बायदि लाजि फोनांदोंमोन, जायखौ नोजोर बोनानैनो आथिखालाव समाजारि बिजोंनि गेजेरजों एनिथिं एमजे इउटिउबारनि सायाव गोबांथार सुबुंफोरा बायदि बाथ्रा सावरायनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो बे खौरां बिजोंनि गेजेरजोंबो थारैनो बेखौनो फोसावनाय जादों। फैगौ 17 जानुवारिनिफ्राय 21 जानुवारिनि गेजेराव रान्चियाव जानो गोनां 67थि नेशनेल स्कुल गेम्स बादायलायनायनि थारैनो प्लेयारफोरखौ आसामनिफ्राय सायख'नानै होनाय जाबाय। मिथिनो गोनांदि बे प्लेयार सायख'नाया गुबैयै आन्डार 14 गार्ल्स आरो बयजफोरनि गेजेराव जागोन, जेराव फुटबल गेलेनायनि आसामनि हानजाखौ दाखालि थांनाय 14 जानुवारिखालि सायख'नानै होनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे सायख'जानाय गेलेगिरिफोरा थारैनो आसाम स्टेटनि जानानै गेलेहैगोन। मख'नो गोनांदि बे सायख'नाय बादायलायनायाव थारैनो आसामनि हानजानि जानानै बर'फोरनिफ्रायबो गोबां हौवासा आरो हिन्जावसा गेलेगिरि बिथांमोनहा सायख'जानायखौ नुनो मोननाय जादों। बेनिनो बयनिख्रुइबो मख'जाथावसिन बाथ्राया जादों थारैनो आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'नि अनजालु फिसाज्ला बिथाङाबो थारैनो बे खेलायाव सायख'जादों होनना मिथिनो मोननाय जादों, जायखौ नोजोर बोनानैनो बिथांमोनहा दायो झारखन्ड फारसे रावना होलांबाय होननानैबो मिथिनो मोनबावदों। मख'नो गोनांदि गोबां बर' लाइमोनफोरानो बिथांमोनखौ नोजोर बोनानै थारैनो फैबाय थानाय समाव बेबायदि खेलाफोराव बादायलायनो थुलुंगा मोनगोन होननानैबो गोबां खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बाथ्राफोरा गोसारबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि बानजायनायाव क'क्राझाराव थारैनो मोनसे हाबाफारि बेखेवदों, जाय हाबाफारिखौ बिथांमोनहा मैया 14 फेब्रुवारि खालि क'क्राझार सोहोरनि खाथियावनो थानाय DTO अफिसनि मोखाङावनो बेखेवनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गुबैयै बिथांमोनहा माहारियारि लामा संरैखाथि दानखौ नोजोर बोनानै हाबाफारि बेखेवनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजों थारैनो हादोराव गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि लामानि
जाब्रबथाय जाबाय थानायखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा हादोरावनो थाखानाय नेशनेल रड सेफ्टि मानखौ नोजोर बोनानै बे हाबाफारिखौ बेखेवनाय नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगाफोराव थारैनो लामा सामायाव गारि मटरफोरनि एक्सिडेन्ट जानायफोरखौ खमायनायखौ नोजोर बोनानै बेबायदि गोबांथार हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बेजोंनो थारैनो जाब्रबथाय जायोब्ला हस्पिटालसिम माबोरैहाय लांनांगौ आरो मा खालामनांगौ बेखौ नोजोर बोनानै माखासे ट्रेनिंबो होनाय जागोन होननानै बिथांमोनहा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिखौ मैया क'क्राझार DTOनि मानगोनां गाहाय दजेन बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होयो होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। गंसे टाटा मबाइल गारिया जिगाब लानानै फैबाय थानाय समावनो अर खामनानै थारैनो सेवहांगार जालांनायखौ मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेबायदिनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बेबायदि गिख्रंथाव जाथायफोरा सोमजिबोबाय थादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो मिथिनो मोननाय बायदिब्ला उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारियाव बे जाथाया जादों होनना खौराङाव मिथिनो मोन्दों। थारैनो गंसे जिगाब लायग्रा गारिया खाग्राबारि ओनसोलजों थांनानै गुबुन मोनसे गामियाव जिगाब लायनो थांदोंमोन, जेराव जिगाब लानानै फैबाय थानाय समावनो खाग्राबारि ओनसोलाव गंसे कारेन्टआव नांथानानै थादोंमोन। जाय कारेन्टखौ बोखारनो नाजानायावनो कारेन्टआव हरखाब अर जोंब्लावनानै गंसे गारिनि जिगाबा खामग्लिनायजों लोगोसे गारियाबो खामनानै सेवहांगार जालाङो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे जाथायाव रावबो सुबुङानो खहा जायाखैब्लाबो नाथाय गामिनि गोबांथार सुबुंफोरा बे खामनाय जिगाबखौ खोमोरनो नाजादोंमोनब्लाबो नाथाय जेबो खालामनो हायाखै, जेराव खामग्लिनाय जिगाबनि जोहैनो गंसे गारियाबो सेवहांगार जालांजोबो होनना मिथिनो मोनबावदों। सारायसर बिल फुड फेस्टिभेल ससाइटिनि बानजायनायाव 14 आरो 15 जानुवारि खालि सारायसर बिलाव मोनसे फुड फेस्टिभेल बादायलायनाय एबा फोरबो खुंनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 2023 बोसोरनिफ्राय देग्लायबो 2024 आव नैथि खेबनि थाखाय सारायसर बिल फुड फेस्टिभेलखौ गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिया थारैनो 14 जानुवारिनिफ्राय जागायनानै 15 जानुवारियाव जोबहैगोन, जेराव 15 जानुवारिसिमहालागै मैया बिथांमोनहा मोनसे गेवलां मेल लानायखौबो नुनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो थारैनो गुबुन गुबुन फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय बादायलायारि माखासे हाबाफारिफोरजों लोगोसे संनाय खावनायनि मोनसे बादायलायनाय हाबाफारिबो लाफानाय जादों होननाबो मिथिनो मोनबावनाय जादों। बेजों लोगोसेनो बे हाबाफारियाव थारैनो गुबुन गुबुन ओनसोलनि गुबुन गुबुन रायजो राजाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाहैनानै जोबोद गोजोननायखौ फोरमायदों। लोगोसे सारायसर बिल फुड फेस्टिभेल ससाइटिनि बानजायनायाव बे खुंनाया जाफुंसारबाय होननानै बिथांमोना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनायखौबो मिथिनो मोनदों।